नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबावहाय बरायबावबाय दिनै आङो नोंथांमोननो माबा मोनसे दिन्थिनो नागिरदों आरोखि ना बोथोरा नै माबायदि नायदो नै बोरैबा खाब्रांब्रांथार जोमै खोबफबजोबदों बिदिबाथाय गरमसिनसो जायो बोरैबाबा दोहो दोहो बार एसेबो गैया जोंनि उसुं गुदानिखौ माइ गायसिगोन आरोखि ना आंबो बाराबा गायहैगोनसो लोगोफोर आं ओरैबायदि रागा जादों दिनै दुखु जादों रागा दुखु जाबाथाय आंना बोरनाय स्टाइला एसे दस्रासो नै मालाय जा आराम बानायगासिनो नै नायनो हागोन नुबाय मालाय नै मैसो गारिजों लाबोलायदों भिडिअ खेबबायलाय नोंसिनि मैसोजों लाबोलायनायखौ खोथिया माइथ' होना बेखौ खोथियाखौ बोख्लायबाय मालाय नै आंबो बाराबा रागा जाबा गायहैगोनसो लोगोफोर नै आं ओरैबायदि रागा जादों दिनै ओरैबायदि बोरदों दुखु मोनदों आंनि बोरनाय रागा जानायनि स्टाइला एसे आलदा माने बोरबाथाय आङो एसे दस्रा रोखोमनि बोरनोसो लुबैयो दुखुफोरखौ होखारनायनि स्टाइल आंना एसे दस्रा माबा हारसिं हाला बहाबा थांलाबायनाय माबा जाथावै खामानिफोरखौ मावनाय बेफोरबायदिसो आङो मावनो लुबैयो आरोखि ना ओंखायनो बाराबा आं दा रागा जाबा माइफोरखौनो गायहैगोन ओरैबायदि गायगोन सानसे गायगोन हाब्रुफ्राव उन्दुलाबायगोन फाग्लि रोखोमसो खालामनो लुबैयो आंहा बाराबा माइ गायग्राफोरखौ बांगालफ्रा फैखाबाय मालाय बुरजाथार दहाय फैखांबाय जोंनाव दै लांफैखांबाय मालाय माइ गायग्राफ्रा आं इसोरजों एसे रायज्लायहैनो र' एसे एदावहैनो बिसोरखौ আজকে হব না এই যে আজকে হব না মালাই যাবেয়ানো নেই হ্যাঁ যাবেয়ানো মালাই নেই এখন আর ধান গাড়ি না খাওয়া শুরু হয়ে গেল খাওয়া দাওয়া আগে না গাড়ি বা দিব না নাই নিব আমাকে নেব হ্যাঁ নিব আমাকে ए बिसोरो आयौ एलबामाव लाखांसिनखौलाय बर'नि एलबामाव औ ए बा কি কপাল না দুই দিন পরে হিরোইন হয়ে যাব নাকি दे मालाय नै इउनिफर्म गानखाबाय नो गोजालायबावसो मालाय सान्दुं गामिनि गासिबो इउनिफर्म गानजोबबाय नै ओइ जे मालाय थांबाय नै मालाय माइ गायनो आंखौबो लिंदोंमोन ओमफ्राय आंहा उसुबिदा ना ओरै फैबाय नालाय बाय परे এখন না दासो बरिया बार बारदों आं न'आव फैफिनबाय नै लोगोफोर नै आलासिबो दं नालाय जोंहा बिबोनां दंफैयो दसे न'आव थाथ'नोसै र' आरो बिसोरो बै साइडखौसो गायहैग्रोखागोन खना साइडखौसो जोंनि न'नि ओरै सोनाब साइडजोंसो गायग्रोगोन जाहैदों जेब्ला जोंनि न' खाथियाव गायफैयोना अब्ला आङो ओंखारफागोन आरोखि ना नै दा बिसोरो बैथिंसो गायहैग्रोदों नुबायना लोगोफोर जुम खालामजायाखै बैनिफ्रायसो बिसोर गायबोगोन जाहैदों ओमफ्राय दा ओरै बाराबा खाथियाव सौफैबाथाय आंबो बाज्रुम हैफागोन आरोखि ना नायदो नै जुदि जेबो डिस्टार्ब होआबा फिसाफ्रा ओंखामबो जायाखैना दा जोंहा फुङावनो आरो निउस होनाय मानायजोंनो टाइमानो थांजोबखायो मेंखायो बाखायो फारसेथिं फिसाबो दं नालाय अब्लाबो बिनि गेजेरावनो आं बिदिनो समाय दिहुननानैबाबो दसे सम बिदिनो भिडिअफोर खेबो आरो नोंथांमोना बिदिनो सापर्ट होबाय थाबानो जाबाय जिहेथु आंबो गोबां खस्थ' खालामदों नङा होनबा नै ओरैबो आलासिफोर दंजोबो नै बे थ्रिसानाबो नै ओरैजाय आरो संग्रा खावग्रा संगासिनो दङ खावगासिनो दं मोनजोब्बाय जाव लाजिनाया आंनोबो खेबाखै मा मोखांखौ लाखिमाफैदों फ्रन्ट केमेरा खासो नै मोखांखौ लाखिनाया ओरै जालाय नेवलायबाय जालायदों ओरैनो मोनखांजोब्बाय नै मालाय मोननानै बेयाव दोनफैखाजोब्बाय मा ओंख्रि संखो थाइबें आरो बेलाय मा दाउ बेदर भाजा ओरैजाय बेयाव मैथा बांगाल नै अनलाया नै अनला खारिया
मोनखाजोब्बाय आरोखि ना जानोसै खुरबाय खुरनोसै नै लोगोफोर नै खुरनो जागायबाय हायावनो जागोनहाय लोगोफोर बिराद बोरै मोनबायना बोरैबा जायगाया थोनाय समा नामासै बेदर हांजाबै माबाखौ फिसाखौ ना होदो दे दाउ बेदर मैयाबो जाबाय आरो दिनैबो जानोसै एसे नोंसिना गोजौआव जादो दाउ जानोसै जानोसै जा आलासियानो फैयाखै ओमफ्राय जाग्रोबाय बांद्राय फुजिनांनाय आलासिखौ आं बाखायो बिदि फुजिनायखौसो आं मोजां मोनो गोसोबानो जाग्रोनो हानायखौसो मोजां मोनखायो बावनानै जाखांग्रोबाय ना नेला नेलि गैया ब्रा भिडिअ खालामगासिनो नाथाय नेला नेलि गैया फैबाय नालाय जाबाय जानांगौ जाबाय दे दे आं फैदे नै लोगोफोर फाइनालि आङो माइ गायनो फैमारबाय नै माबाहाय गोदो उन्दैयाव खेबसेफोरल' गायनो मोन्दों क्लास 6आव बेसे बेसेसै ना बेसे बेसेसै कम कम लबर লাগিব मोथन जाखानाय नङा आरो केतो भरा भरा लाखि आरो के ভাল হৈছে केतो भरा नांगौ नाला गथ' गायनो रोङा आरो गायनोखौलाय मानो रोङा आसोल Ya, balai dia dah. Balai itu sih. Balai sih. Ini? Ani boleh tadi. Itulah. Bisa amar karata? Cek. Mana? Saya mata kali cuma ada. Zorai se. Malaria. Typhoid. Maya typhoid जादों आंना. उन्दुयो नालाय. माया typhoid जानाय नांनिया. गोसो ना. বিধানের জ্বর হইছে না মানুর জ্বর হইছে হ্যাঁ বিধানের জ্বর হইছে না মানুরটা হয় না রে ও বিধানের জ্বর আছে মানুষ ঠিক আছে কুছটা কি রকম উঠাইছে Garo. নরিম Ya, interest संदों मालायफ्रा नै हिरोइन ना हिरोइन रे ता हिरोइन दा interest संदों मालाय नै बिसिनि खुसिया सिरियेल खुसि दा लुबैनो मालाय नै गार सासो लोंना लेंहरबाय
गायखांबाय लोगोफोर गायखांबाय आङो दसेल' गायबाय बारा गोबाव गायासै फिसालाबो दङ नालाय उन्दुगासिनो फिसालाया ओमफ्राय आलासिफ्राबो थांसिगोन नालाय बिदि आङो दसेल' गायबाय आरोखि ना रागा होखारनो थाखायल' गारबाय थ' रागाया मानो रागा दे मानो रागा मिथिया बोरैबा जालाबायबाय सोरथो आइफनाव ओरैनोबाबो मोजां नुखाया हाजार देलायबाबो मेकआप गोनांफ्रासो मोजां नुयो आरो मायावबा थांनानै मालाय इदिट खालामहैबासो मोजां नुखायो बाद दे आंथ' जेरै रोङि ओरैनो नुथों नांगौबा गाज्रिसिन नुबाबो अरजायालै आंना रागाया मानो रागा दे खेबसे होनबावलाय दे खेबसे होनबा उल्था जानानै होन दे उल्था जानानै होन दे मोखां खोबथेनानै होन दे होनदो एबार नोंखौ नुखायाखै होनलाय दे जाम्बिलाय होन जर होन दे बेखौनो होनदोल' नोङो होनलाय मोखां खोबथेनानैल' होन दे गोसा होन आया दे होन दे माने रागा दे खिथादो हो बेरायनो मोनिनि रागा जेरावबो लांजायोनि सरलपारा थांनो मोनि दिनै सानसे आङो रागा सरलपारा थांनो मोनिनि दिनैल' नङा बे रागाया एसे गोबावसिन थागोन सानब्रै सानबा सप्तासेसो थानोबो हागौ आरोखि ना माने त्रिसान बिफाया आंखौ लाङाखै आरोखि ना मैदेर फैयो होननानै लाङा ओमफ्राय फिसालायाबो गारि गाखोनो हाखाया नालाय बिनि बाहाना होनानै लाङा फिसालानि खोथा सान मा सान इदि होननानै बुङो आरोखि ना ओमफ्राय मैदेर फैयो मा फैयो इदि होननानै आंखौ लाङाखै आरो आं सरलपारायाव थांनो लेंनाया बिराद गोबावसै लांजाया गैया मा खालामनो खाफालानो बिदिनोसै होननानै लानांसिगोन एसेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ नोंथांमोन आंनि चेनेलाव जुदि गोदानबा फैसा होदों दै हाबदोंना हाबाखै नायलाय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा कमेन्ट खालामनानै खोन्थाहर जाहाथे आरोबाव आं मावनो मोजां मोनबावो खामानिखौ मेंबायलै हाब्रुआव थाबायनायना बिराद मेङो आरो थाबायफेरो नालाय ओमफ्राय लाइकबो खालामनो दाबाव आरो गोसो दंबावथारोबा सापर्ट होनो शेयारबो खालामनानै होबानो जाबाय बाय बाय सनाफोर